जों मास खायलाय फेमोन दासिन आरो एक राजनीतिफ्राव थानी किसा पाराव मास खायलायमोन इनका मास खायबायै फायलायखा का फायै आमप्रा बाजार टाउन हल किसा लायखा लाय इंगे जों पारा किसा हाबै खेजेर सालायने हिने पारा किसा तेसे हाबको का बरक आइपिएफ तिरो बवायंगो किसा मास खायलाय फायटंपो का मास खायलाय फायै जों मटामटी नक गानासे सबायखे इंगे बरक सोंबाय लामा सोंनो कासुइ दं हटा बलं हाबै आबो इको आमप्रा बाजार टाउन हल किसा लाइद्र बंगा बलंटी पर राबार बेको उनका आनो वाइसे और जाटर को मकल साकाव मार्बेल लइमांस को खर'खौसो लिंजादों अब तो एमने तो आं साइसुं न नांमाखै नांग्रा खाते इना नांखाबोखै साइमियाखौ बिपुल देब बर्मा आमपराबारि बरक सिनि 300 হইতে 400 জন আর বুনা না যখন ককফুরো बुलाय मा बुलाया बरक बलंटे एटे खायगाटा गे संगे ता बुलाय दि तावा लाय दि हिन सालाय तंमानटा के बरक आसे बलंटे हाबै एटे खायो समा निनो सो जागासिनो दङ हरक चिम ना काम কয়টা দেওয়া কত না কটনা কয়টাও হনা মাইকা 9:30 রেলি খাই দং অপরো রেলি দেখাই দং না मंग मास खाइ पाइ खाटा पाइ खेजारि साना हिन फाइलाय दंटा बर आफर लामा कासै गसिनि पुरा नामफ्राव आरो पार्ट अफिस दं काइसा कारो जतन पालखाय खेजारि सा ओइ जानजान नगर थालायने हिन फाइलाय मानटा मास पाइ आको पुलियाना कक्तमा थोंनाय बेलेका हामबाय तिनि सानजा जराव चिनि आमप्रा आमचे काइसा बुट कमिटी आर जागाव चिनि तिप्रा लिडार्स आरो खिचुरि चालाय थांनाय मानि ए श्रापसा बरक चिनि आमप्रा लामाव न आम चेन्ज त लुकर मिलाय बरक तिनि काइसा पीसफुल माने मास रैली खलाय थांनाय मानि आ जागा फायै बर जबर क्लाइ श्रापसा क्लाइ न किबिका आपरो आईपीएफ लिडार्स फायै राबार कखा ताइ चिनि ताको बिपुल देबन मकल कगे राबार को बकर फाटिका आवन बागै जों दिनै बार सावैबो सासुका जों तागबो जों एफआईआर खायफियाबा जों चिनि बरन डिफेन्ड खायनायनि बागै जों दिनै एफआईआर मा खालायखिया सापुं बरक हाकेमनो बयनो हमकिरो दमकिरिबो सानजगले चुआक नंगै बयनो हमकिरो बुफेरा साब्रे खालायो आम हायमां सयलाय चुका तिनले सयचुक मालियानि बागै चिन ताखुनो जों डिफेन्ड खायनायनि बागै जों दिनै एफआईआर मा खायखिया आवन बागै दिनै चिनियाव बाइजाल आउटपोस्ट जे चिनि उसिर तमान बर आउट अफ स्टेशन जाक जों दिनै थानाव एफआईआर खायमालांलिया बर नासिं दिन साव ते हरमान बागै जों दिनै कट बेरानो काहामके पीसफुल के तन्नान बागै जों दिनै बर नगर हबायसिनाय हस्पिटल ट्रिटमेन्ट खायबा गाबाय ताइ जों खाना फङो एफआईआर खायना अलरेडी फायनाय ताबुक जों एफआईआर खायना फायबन अर ताबुक चिनि थानाव केबक्रै आउट अफ स्टेशन जागमा आवन बागै जों दिनै अमन प्रुफ खायख्लानाय जे जों अजर थानाव एफआईआर खायना फायबन ताबो एफआईआर खायमालांलिया खाना फङ फाय जों एफआईआर खायबायसे